सिगांलांनो फैनाया गोदाव सोरावसो जाफैबाय माथो नै माने हाबानि बे दै बथलखौ खननो थिनदोंमोन नालाय खनबाय जाबायबो लोंबायबो रंजाबायबो आरो बेराफारसे मालायफोर रंजानायखौबो खेबबाय नै ओंखाम नेग्राया सानैल'सै सासे बे गासिबो रंजाजोब्बाय लोगोफोर ओंखाम नेग्राया सानैल'सै नै बे माने बायसान्सआव सैमा फैनो हागौ नालाय ओमफ्राय गासिबो ओरै रंजाजोब्बाय सेस माने ओंखामा जेरैखि जादोला आंनाबो सिगां लांनो फैनाया बाहाय सौग्राव फैबाय एकदम दुनियानि लेथ्रा दै बथलखौ बुथुमजोब्बाय आङो बुथुमजोबखांनानै दा नै ओंखाम जाहोबाय जौ लोंहोबाय फुरा रंजाबाय आंबो लोगोफोर नायदो दा होगासिनो लोगोफोर आपडेटखौ नायनानै मोजां मोनोबा शेयार खालामना होदो नै रंजागासिनो देखायगासिनो आं लोगोफोर नायलांदो माबायदि रंजादों गामिनि मानसिफ्रा बिराद मोजां रंजायो नै लोगोफोर बिसोरो जाहैबाय गासिबो आं बाङासिङा लांफैग्रा नालाय सिनायजोबो एकदम गावसिनि गोसो बायदि खालामजोबो आंखौ माने न'नि बायदि खालामजोबो नायदो नायग्राबो दं लोगोफोर नै नायग्राखौ थांसै लोगोफोर थांसै